जाया नङा जाबाय खेबनै सासेजों खेबनै सासेजों खेबनै खेबब्रै आंनि भुलावनो बेफोरबायदि जालांजोब्बाय न'खराव दावराव दावसि आं बुजाबाय हौवाखौ गाज्रि सानबाय थायोमोन आङो आं जाया नङा जाबाय खेबनै सासेजों खेबनै सासेजों खेबनै खेबब्रै आंनि भुलावनो बेफोरबायदि जालांजोब्बाय न'खराव दावराव दावसि आं बुजाबाय हौवाखौ गाज्रि सानबाय थायोमोन आङो हौवानि जेबो दाय गैया न'खरखौबो आंनो सिलिंखार खालामबाय सिगां गुवाहाटियाव थांना थाहैनायावबो बिदि दावराव दावसि जानाया आंनि थाखायनो जादों बेखौ दा आं सिमान लायो धुप सावनानै गय जरा फाथै जरा फैसा थाइसे होनानै आं भगबाननि सिगाङाव सिमान जाबाय आरो आं नेक्स्टआव बेफोरबायदि मावला मोजां रायजो जालांसिगोन दा आङो आंनि बिखुनजो आंनि बिबाजै आंनि बियानै फिसानि खर' दांनानै आं समाय लादों आं बेखौनो बुङो गासिबो गोरोन्थियानो आंनि आं बार बार बेफोरबायदि जाला होननानै आं दिनै दा समाय लाबाय आं बेखौनो बुङो आं बे फैसाखौ मोनदोंमोन 5,000 आं बेखौ दा आं लाखिया हरखागोन आखायाव साननानै हो लांफा बाजै बे आंनि बियानि फिसाया माबा मोनसे जागोन जाबाय बुंलांबाय था आरो बुंलाय फंनैसो आं बेफोरबायदि भुल गोरोन्थि मावबावबा आंनि बियानि फिसाया माबा मोनसे जागोन आं बेनिखायनो आं दिनै बेयावनो समायखिरा लाखाबाय आरो आं नेक्स्टआव बेफोरबायदि जाला